आच्छा जोङो थांनाय 21 बा 21 अक्ट'बर 2022 आव जोङो बिजनी बलामगुरि गोरोबथा फार्म हाउसआव जों गासैबो एनडिबि हान्जानिफ्राय जोङो मोनसे जयेन्टलि मोनसे इउनाइटेड फराम जों दानो हाबाय। जों बेखौ सेन्ट्रेलि जों दाखांबाय। बे दानायनि उनाव जोङो मैया क'क्राझार डिस्ट्रिक्ट बे एक्स एनडिबि इउनाइटेड फराम बेखौ डिस्ट्रिक्ट कमिटि जों दानाय जाबाय आरो दिनै चिरां डिस्ट्रिक्ट बे नैबे बामोनगाव मोनसे कमिउनिटि हलाव जोङो चिरां डिस्ट्रिक्ट बे इउनाइटेड एक्स एनडिबि फरामखौ जों दानो हाबावबाय। बावनो जोङो गोबां जोंनि दैदेनगिरिफोरखौ जोङो दिनै ज' लेंहरनानै दिनैनि जि कमिटि दानाय बेखौ जों दाफुंनो हानाय जाबाय। बेनिफ्राय जोङो बाक्सा, उदालगुरि, सनितपुर बेखौ दानो थांगासिनो दं। दा बेखौ जों गासैखौबो दाजोबखांनायनि उनाव जोङो जोंनि जिथु हाबाफारि बेखौ संकसनिफ्राय सदियासिम जोंनि जि एजेन्डाफोर दङ बेखौ जों मोनफा मोनफा लासै लासै जोङो मावलांबाय थागोन। बेखौ जोंनि जिथु एक्स एनडिबिनि जेसेबांनाखि समस्याफोर दङ बे समस्याफोरखौ जोङो दिनैसिमाव जोंनि जि एमअएसआव लिरनायफोर बेखौ जों बांसिनखौनो जोङो दासिमावबो फ्राय मावफुंनायखौ जों नुनो मोनाखै। बिनिखायनो जोङो खावलायो जि एक्स एनडिबिनि जेसेबांनाखि मावनांगौ दफाफोर दङ बे दफाखौ मावफुंनो बा मावफुंहोनो थाखायनो जोङो गोबां लामा नायदोंमोन। बे लामा नायसेयावबो दिनै बिथांमोना मावना होयैनि थाखाय जोङो दिनै बाध्य जादों जे एनडिबि मोनब्रैबो हान्जाया जोङो दिनैनि दिनाव जों खौसे जानानै जोंनि जि मोननांगौ मोनथायफोर बे मोनथायफोरखौ जाफुंहोनो थाखाय जोङो जिखि सरकार फैया मानो आसामाव एजिपि, बिजेपि, कंग्रेस बा जिखि फैया मानो जों बिसोरखौ जोङो प्रेसार ग्रुप हिसाबै जों होलांबाय थानो मावलांबाय थानो थाखाय जों बे आफादखौ जोङो दानाय जादों। आरो बियो जोंनि अनलि एनडिबिनि थाखाय नङा, सारा बुहुमाव थानाय जोंनि बर'फोरनि जेसेबांनाखि समस्याफोर दङ बे गासैबो समस्याफोरखौ जोङो जेसेबां हायो जोङो बेबायदि रायजो राजाफोरजों जयै ओंखारनानै जों बे खामानिफोरखौ मावलांनो थाखाय जों बे थांखिफोरखौ लानाय जादों। डिआर नाब्ला सारनि बाथ्राखौ बुंदों। दिनै बेखौ बिथांमोना नाजाबाय थादों होननानै गभर्नमेन्टफ्रा बुंबाय थादों, सरकारा बुंबाय थादों। जों ओंखायनो दिनै जिथु एनडिबि ग्रुपआ जोङो जिथु दा गोदानै दानाय फरामा बेखौ प्रेसार खालामनो बा नायबिजिरनो थाखाय जोङो दिनै बे कमिटिखौ दादों। जोङो उनावसो मोनथिसिगोन जे बेसेबांसिम आवगायनानै दङ बा बिसोरनि केसा दिनैसिम बेसेबां गोजौ दंहैयो। जों बेखौ थदबिद लानो बा जोंखौ तदन्त खालामनो थाखायबो जोङो बे हाबाफारिफोरखौ जों थांखिखौ लानाय जादों। सरकारा बेखौ मावफुङाब्ला जोङो नागारनाय नङा। जोङो गणतान्त्रिक भाबै जोङो बेखौ दावहा होलांबाय थागोन। जों गासै बर' रायजो राजाफ्राबो दिनै बेयाव जोंजों लोगोसे दं। बेनिखायनो जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव जों बावैसोनो जों रायजो राजाखौ लानानैब्लाबो जोङो बेखौ प्रेसार खालामनाय जागोन गभर्नमेन्टआव। जायखिजाया आफादा डिसमिस जाखांनायनि उनाव गावबा गाव सेरखाय बेरखाय जानानै दङमोन जोङो। दा आफादा डिसमिस जादोंब्लाबो जोंनि समस्याफ्रा थालांनायखाय जोंनि गासै दैदेनगिरिफ्रा माने मोजां सिन्था खालामनानै जोंनो खौसे जानानै मावनांसिगोन होननानै दिनै बे थांखिखौ लानानै दाखालि जि एक्स एनडिबि इउनाइटेड फराम बेखौ दाफुंनाय जादोंमोन। बेखौ दाखांनायनि उनाव गासैबो डिस्ट्रिक्टफ्रावबो डिस्ट्रिक्ट कमिटिफोर दानो होननानै बिथांमोना थांखि लानायाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट दाखांनायनि उनाव दिनै चिरां डिस्ट्रिक्ट दाफैनाय जाबाय। दा बेवहाय जोंखौ बिबानगिरि, डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट, बिथांमोनखौ सेक्रेटारि आरो गोबां बिदिनो अर्गेनाइजिं बिबानफोर होनानै जोंखौ होनाय जाबाय। ओमफ्राय जोङो सानदों जे बिनि दारै जोङो माखासे खामानिफोरखौ मावफुंनो हागोन होननानैहाय। ओमफ्राय जेरावहाय जोंना एकर्ड जाखांनायनि उनावबो जोंनि गोबां समस्याफ्रा थालांदों, जेरै सिमा बारायनाय आरो जोंनि केसफोरनि, ओमफ्राय आरो जोंहा गोबां दंबावो मुंख्लंफोरनि रिहेबिलिटेसननि। बेफोर खोथाफोरखौ लानानैहाय जोङो जयै खौसेयै जुदि मावोब्ला जोङो दावगानो हागोन होननानै जोङो सानदों। जोङो सरकारजों बा सावरायलायनायनि गेजेरजों आरो जोंनि गेजेराव जि समस्याफोर बेफोरखौबो, ओमफ्राय बाखि हाबाफारिखौ माखासे सम दावगालांनायनि उनावहाय जोङो आरो साबसिनै रोंलांगोन होननानै जोङो आसा थादों आरोखि।
जोंनि चिरां जिल्लायाव प्रेसिडेन्ट हिसाबै चिरां जिल्लायाव प्रेसिडेन्ट हिसाबै आंखौ होनाय जाबाय, ओमफ्राय बिथां बि फेंखा बिथांखौ सेक्रेटारि हिसाबै होनाय जादों।